बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने दिनै मा मा खामानि मावखो दिनै मा मा जाखो आरो जियानो जा लोगोफोर मा मा मावखो नोंथांमोना गावनि मेगनजोंनो नायलांबाय थादो आं बार गोबाव खालामाजासे नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट्स आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो ना मा बुङो बिदिब्ला नायलांबाय थादो नै लोगोफोर माने फुंनि ओंखाम जाखांनानै दा जिरायनानै दङ आरो बिथिं अखा हागासिनो दं नै माने अखाया गोसा हाबाय थाबाय माने दिनैबो थांनो मोनगोन ना मोनला जेबो गेरेन्टि गैला माने दिनै न'आव थांनो गोनांमोन बिनिफ्राय दा नै अखायानो गानायनि नाम लाला माथो मा जाबावगोन दा खिन्थु गानायमोनब्ला न' थांसिगौमोन आरोना माने सानब्रै सानबा बिदिया 6 दिनानो जाफैबाय माने अखा हानायजों माने थांनोनो हायाखै आरोना मैया सानसे थांनांबाय दाख्लैबो थांनांबाय दिनै आरो गाबोनबा मा जायो दिनैबा दायो बेलासे लासे अखाया थाद'हैगोन ना हैया जेबो गेरेन्टियानो गैया लोगोफोर जियानो जा लोगोफोर अननानै बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो लोगोफोर थासुमलि बेनि बे फाननो लाबोनाया न' थासुमलि फाननो लाबो आरोना मोजाङानो थासुमलिया जानो गोथावथार लोगोफोर अखा हाबाय थानायनि गेजेरावनो माने दा एसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना माने एसे सकथिं गालाय अखायाबो गानायनि नाम लाला नै सासेया मा जाबाय थासुमलि बेबो जाखांबाय दा बिनिफ्राय जों मायाव थांगोन मायाव थांगोन माने बेखौ दा उनाव खोन्थासिगोन आइला सक ना मा सक बेयाव थांगोन बिनिफ्राय मानि थाखाय थांदों उनाव खोन्थासिगोन लासैनो ओमफ्राय सिगोन बिनिफ्राय नै सासे आरनाय दा लोगो लाफाबाय माने आं दायो उनाव गुरनायाव खाना लानांगोन आरनायखौ दा जों बिनिखायनो दा नै थांगासिनो आरोना बे सिगाङाव आइ सासे थांगासिनो ओमफ्राय नै उनथिं गोदोरफोर दङ जों दा थाबायना थांगासिनो आरो दै लोगोफोर जों दा नै माने सकनिफ्राय थांनानै दा फैबाय थाबाय न'सिम दा नै थांगासिनो आरोना अखायानो अखा माने अखाया गानायनि नामखौनो लाला फाग्लासो जागोन सयथिबो बिदि थांसै नैबे माने मेन रड बेनिफ्राय दा जों हाबबोबाय आरोना मेन रडनिफ्राय नै न' मोनफैबाय मोनफैनानै बेनिफ्राय लोगोआव जों माला फाखो चावमिन लाबोफाबाय दा बेखौ माने एसे न'आवनो बानायना जानोसै आरोना एसेनिखौ जाबाबो माने ओंखाम उखै गायो अबसे न'आवनो जुदि बानायना जायोबा जथेस्थ' ओंखामनि खामानिखौ होयो न'आवनो बानायनाया खिन्थु आरो नों दखानफोराव बायोब्ला प्लेटावनो 50-60 थाखा लागोन खिन्थु खम मोनो एख' माने इन्टारेस्ट नाङा दखानफोरनिखौ आरोना जियानो जा लोगोफोरनि अखाजों सिजाना फैजाजोब्बाय माने दा एसे नै दा दै होनानै अराव जानबाय आरोना लोगोफोर मैयाना मोनसे लाबोदोंमोन ना मैया मोनसे आं अखा हानायखायनो थांनो बानानै थाङासै बानायनांबाय आङो रागा जोंथारबाय दख'नायाबो बिथिं आरो अखायाबो रागा जानानै थाङासैलै आङो नै दै होबाय बेयाव दा पियास माबा माबि दा दसे उनाव रुइगाबा होसिगोन आरोना लोगोफोर अरनि खदासो बिराद मोजां जायो लोगोफोर गेसफोरनिसाय बननिया बनदो संनाया नै लोगोफोर दा माने इयाव दै माबानिफ्राय रुइगाबाय आरोना रुदोंमोन नालाय दै गुदुंजों ओमफ्राय दा रुइगाबाय
Salam. Tahu dikeli. Mohra to bibono pinane malah बहुत बुस्तु जाबाय बिसे mohra जागोन ना पिना इयो Rangapaराव बेरायनो लांफैनांगोन mohra थाबनो गगा मोननायासो लोगोफोर सिजा मैयाबो एसे सिजाबाय दिनैबो एसे सिजाबाय गगा मोननाया एसे माने मा बुंगोन गुजुनायाबो मोजां खाराखैमोन नालाय दा एसे आरो गगा मोनफिननाय जादों आरो दा बिराद अखा सिजानोनो हायि बायदि जादों आरोना दा ओमफ्राय माबा मा होनना बुङो पियास बानलु बिदि दा हानानै माने बेखौ थाव होनानै माने एसे एवनोसै आरोना बिनि बयलार एसे होनोसै लोगोफोर दा माने बयलार लायनो थिनहरबाय गिदिरफोरखौनो माने आं थाङासै आरोना माने बयलारदो माने बिजों चावमिनखौ होनोसै आरोना आं नोंथांमोननि दिन्थिना होनसिगोन मस्त इयो वला सुसे सा सोमलि लोगोफोर थान्दा दा हाथाय हरनो हाया नै लोगोफोर माने बयलार लाना फैबाय एसे ओमफ्राय बेखौ दा फुथिबाय थादों आरोना बेनिफ्राय दा नै माने रुबाय आरोना बयलारखौ रुबाय बेनिफ्राय नै सासेया बिथिं पियास बानलु बायदिसिना हाबाय बेनिफ्राय देगोन ना बानलुखौ मोजां नांदों मिया बनायनायखौ बा रोंबाय दा साबोन बनायनो बा नुदोंना लोगोफोर आंखौ मादि बुङैनो नुदोंना बा थोबावलायासै माने मिया गावनो थोआसै माने बेनिखायनो नै आंखौ जि बुखिदों लोगोफोर दिनै लाथोदे बिनि बारा लाथोसै दिनै बारा होगोन आं मस्ला नांगौ जायो आंनो गोबां थेवब्लाबो एसे जानोसै अनलाब्बाय माने बनदोसो मोजां जायो आरोना बनदो बिराद जानो मोजां गेसनि जाय बिराद बालायलांबाय लोगोफोर गेसफोराव माने बननिबो एसे जाबाय मोजां नाङो माने गेसनि बारा जाबाय थाबाय गेसनि बिराद जायो माने आरो थावनि बारा जाबाय गेसनि बांसिन जायो सारायखौ जानबाय सासेया बेनिफ्राय नै बयलार एसे बेनिफ्राय चावमिन एसे ओइ बानलुखौ हाबावदोब्रा नै हे बानलुखौ हाग्रोदो दा बिलाइखौ हानांगोन लास्टाव बानलु एसे हाबावनो होबाय माने नङाबा माने बानलु गैयाबा खद जाया नालाय ओइ थासुमलिखौ जागौमोनदां है नै बै थिग खुमब्रा नै खुमब्रा दङ माने हांसोजों जायोनो आरोना ओइ थासुमलिखौ जागोनदां हो थासुमलि ओइ सामब्रामखौ हाबावनो ना सामब्राम गुफुरखौ ओरैनो मोननैसो गारलाना होलाय एसे होनाया सेनखौ मोजां नाङो आङो आयु मियानि होनायदोल' लोब्बा लाखिबाय थायो आरो इयो खद जायो जाम्बिलाय बेदरखौ एवबाय माने मा होखो होनना बुङोब्ला बेयाव सामब्राम गुफुर सामब्राम गोजा आरो बानलु आरो बे बयलारखौ एवग्रोबाय दा नै बिदि एवबाय थादों नै खुमब्राखौ माने दा लेमबाय आरोना दा बेखौ अमा माने हांसोजों माने दा संगोन बेखौ ओंख्रि जागोन दा नै लेमबाय थाबाय जाबाय बेयाव दाउदैबो होफादेरबाय बेनिफ्राय दा नै बोखांसिगोन एसे गुसु जाथोंसै बिनि उनाव लासैनो जानोसै आरोना ओमफ्राय बिथिं नै ओंख्रिनि थाखाय बाथोन देबाय खामानि मावग्राफ्रा बिराद माखासे दिनै ओमफ्राय पियास बेनिफ्राय दा रेडि खालामबाय
Jangan gitu sebetulnya. Nih, kenapa nih? Nang kok itu? मस्ला बाय बेनिफ्राय दायो जानोसै आरो दायो लोगोफोर लुबैनाङा लोगोफ्रा नायलांबाय थादो दे जादो मस्ला होनायखाय जानो हायाखै नै जाखांबाय दा चावमिनखौ जाखांबाय आरो ना दा बेनिफ्राय आखाइ सुनोसै बेनिफ्राय दा आरो हांसो बुथारनो नागिरदों deh, kamu nih, Hangsw kecil. Kumbra by Hangsw. Siap-siap is kalambay. Terus dengan sini. Baik, dah isi guna lakukan. Cuci baik nih. Masuk. Serai ini nama. Balap kasih minah yang lain jadi. Ya. Tapi kok cuci narnak gimana ya? Mana kumbra jeng song sinar nah lagu ber. Lagu kumbra jeng hangsw jeng dah jeng baik. Mana setis kalau mana itu? Setelah kamu nanya beda lagu ber. Ya, kamu nanya beda mana kumbra jeng ada hangsw jeng mana lagi hangsw besi gerliman. Ini kan mana isi sipsyar kumbra besi berean. Mana isi keisipse एसे मोनदों आरो ना माने फाइनालि जों दा ओंखाम जानोसै आरो ना माने दा नै सानजौफुंनि ओंखाममोन खिन्थु सानजौफुं होनना बुंजाला दायो माने 4:05 जासिगोन माने 4:30 जाबाय दा माने ओंखाम एसे जाना लाग्रोनोसै जियानो जा लोगोफोर माने बेला थांबाबो जाना लानोसै आरो ना नै ओंखाम नै सासेयाबो ओंखाम जाबाय मादि जादो मादि जादो हांसोजों खुमब्रा ना गोरान बाथोन नैबे ना गोरान नैबे ओंखाम नैबे खुमब्रा हांसो आरो नैथिं बानलु लोगोफोर जाखांबाय जाखांनानै दा जिरायथ'नानै दङ अर खाथियाव आरोना एसे अखायाबो माने फ्रि बिदिनो थाइफ्रिबाय थादों अखाया गानायनि नाम लायासै आरोना बेनिफ्राय जोंबो न'आवबो थांनो मोनासै दा न'आव थांनो मोनगोन ना मोना मिथिला माने दा ओरैबाबोथ' खोमसिखाबाय खोमसिनानै माने दा गाबोनाव लासै आरो अखा मा जायो अखाया गाबोन हाबा बिदिनो हाबाय थाबालाय बहा थांनो हानो दा बिदिनो अखा गानायखौसो दा नेगासिनो माने आरो गोबां खामानिबो दं नालाय बेनिखायनो आरो नेगासिनो दङ आरोना जियानो जा आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना होलांदो लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थादो बिदिनो गोदान भिडिअसफोर जाहाथे नोंथांमोननि सेराव लाबोबाय थानो हानाय बायदि बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सी इउ